मोजां मोननाय मा बियो मोजां मोननाय आं जेबोखौनो मिथियामोन। दा मिथिबाय आङो मोजां मोननाया माबायदि जायो, बुजिबायबो आरो आं जेब्ला मबाइलखौ आं थाब लायाखैमोन। आं जेब्ला HS पास जानानै मबाइल लादोंमोन, बे समाव आंहा माने फेसबुक दंमोन। बे फेसबुकआवहाय आंखौ सासे मानसिया फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबाय, आं एक्सेप्ट खालामबाय। ओमफ्राय बिदिनो रायज्लायबाय आरो ओमफ्राय बिदि रायज्लायनायनि उनाव आंखौ प्रप'ज खालामबाय। जेब्ला प्रप'ज होयो अब्ला आंबो एक्सेप्ट खालामबाय। बिनि उनाव बिदिनो रायलायलांबाय थाबाय। दिनै 4 years रिलेसनशिपआव थाबाय। दायो जोंनि मोजां मोनलायनाया 3 years जेबो नांलायाबो खमलायाबोमोन आरोना। जेब्ला 2020 हाबदों बे समनिफ्रायनो नांलायनायनिफ्राय बारासिन